दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थांखिफ्रा मा मा जोङो गले गले खोनासंनो मोनबाय थादों आथिखालावहा ससियेल एक्टिभिटिसफोर गोबां जागासिनो दङ दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनावहाय ड्राग्सफोर बाहायनायफ्रा बांलांदों जौ लोंनायफ्रा बांलांदों सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनावहाय गाज्रि जिबनायफ्रा बांलांबाय थादों बेबायदियावहाय इसोरजों माबायदिहै सांग्रां जानो होदों गाज्रिफोरखौ नागारनानै माबायदि इसोरनि बिथोन बादि मावनानै बिसोर नागिरदों जों सोलोंनो बे समावहाय जों मोननो हायो इसोरा जे सल'मनखौहाय बिदि बाथ्रा बुंनायखौ जों मोननो हायो बे सल'मननिनो बुंनाय बाथ्रा मानो बुंदों गिभ मी thy heart and let thy eyes observe my ways इसोरा बुंदों नोंनि नोजोरफ्रा आंनि लामा दिन्थिनाय बायदि थाबायनो होननानैहाय सल'मनखौहाय बुंदों आरो सल'मन निस्सय बेनि सिगांनि जिउआवहाय बिदि थाबायदोंमोन जों जेब्ला नायो सेथि राजानि नै बालाकनि नै सिगाङावहाय जों मोननो हायो जेब्ला डेभिडा थैनोसै बे थैनायनि सिगां गावनि फिसाज्लाखौहाय सल'मनखौहाय लिंदों बाबा फैलाय खाथियावहाय खोब समाव बिदि लिंदों खोमा बाबा आंनि खाथियाव फैला आं दिनै नागारलांसै बे संसारखौहाय मा बुंदों नै सिगां संसारनिफ्राय आंनि ओंखारलांनाय समा सफैबाय नोङो गोहो गोरा जादों आरो गावनि गोसोखौ थि खालामदो फोरबो नोंनि इसोरनि हुकुमफोरनि नोङो मावदो बिनि मसेजों होनाय आयेनफोरखौ हुदाफोर नियमफोर फोरमायनायफोर आरो हुकुमफोरखौ फालिदो अब्ला नोङो जेरावखि थाङा आरो नोङो जेखि मावा गासैयावबो फोरबोआ नोंखौ जै मै खालामगोन डेभिडा थैनायनि सिगां गावनि फिसाज्ला सल'मनखौ लिंनानै मोनसे बोसोनखौ होदों संसाराव नागारलांनायनि सिगां मोनसे बोसोनखौहाय सल'मननो बिदि होलांदों दा बे जाहैबाय इसोरनि सोमोन्दो लाखिनायनि बाथ्रा इसोरनो गोसोखौ होनायनि बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो अकल गोसोखौ होनायनि नङा खिन्थु बे इसोरा मा नागिरदों बिनि हुकुमफ्रा मा बिनि थोननायफ्रा मा बिनि हुदाफ्रा मा बेखौहाय पालन खालामनो बेखौ मावफुंनो थाखाय बिफा डेभिडा गावनि फिसाला सल'मनखौहाय बिदि बुंदों फोरमायदों जों मोननो हायो दा बिदि बोसोनखौ मोनदों सल'मना खोनासंदों बिदि बोसोनखौहाय दिनै जों मोननो हायो इसोरनि बोसोनखौहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय लानायखौ इसोरा इच्ছা खालामनो हास्थायदों जों बे समाव नायगोन जुदि लायाब्ला मा जायो बे समाव जों नायगोन नाथाय जों नायनि बे समावहाय सल'मना माबायदि फोथायनायमोन माबायदि बियो बिनि बोसोनखौहाय इसोरनि बोसोनखौ मानियो बेखौ जों बे समावहाय जों नायनि जों मोननो हायो दायो सासे गेदेर राजा the greatest king of Israel इजराइलनि सासे गेदेर राजा आरो बे गेदेर राजाया इसोरनि गोसोनि खाथि मानसिमोन आरो बे एखे मानसियानो बे डेभिडा गावनि फिसाला सल'मननो बे बोसोनखौ होलांदों आरो बे सल'मना थर्ड किं अफ इजराइल बा इजराइलनि सासे गेदेर राजानिबो जानो हादों बा मोनसे इउनियन किंडम बे जाहैबाय इजराइल आरो जुदानि लोगोसेयै जे रायजो खुंनाय बे रायजोनि सासे राजा सल'मना जानो हानायमोन जों मोननो हायो बे सल'मना जेब्ला बिफानि बोसोनखौ मोनदों बे मोनखांनायनि उनावहाय बिनियाव सिमाङावहाय इसोरा नुजादों आरो इसोरा जेब्ला नुजादों बे समावहाय इसोरा सोंदों सल'मनखौहाय जे सल'मन नोङो आंनिफ्राय मा नागिरो जों मैया सावरायबाय थादों जेब्ला गोसोखौ होयो गोसो होनाय माने मा मालाबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि जिबनावहाय गोसो थोलायनायबो जायो जेब्ला गोसो थोलायो अब्ला सोङो आंनो मा होगोन आरो बार्थडेआवलाय सिख्ला सोंगोन सेंग्राखौहाय मालाबा सेंग्रा सिख्लाखौ सोंगोन नोंलाय आंनो मा होगोन आरो बार्थडेआवलाय जाय गोसोखौ नागिरदों बे इसोरा सल'मनखौ सोंदों जे नोंनो मा नांगौ बिदि सोंदों अब्ला सल'मना बुंदों जों मोननो हायो थाम बालाकनि 10 जों मोननो हायो सल'मना बुंफिनदों नोंनि लें आंनि बिफा दाबिदा नोंनि मोखाङाव लागारबो बिसासजों न्याय आरो गोथों मावनायजों थाबायनायखौ नोङो बिनि सायाव गेदेर दया आरो अननायखौ दिन्थिदों आरो दिनै बिनि अनसोनायखौ दिन्थिदों आरो दिनै बिनि सिंहासनाव जनो नोङो बिनि सासे बिसा हौवानो होबाय बयबो नों आंनि इसोर आङो उन्दै गथ'ब्लाबो रायजोखौ माबोरै सासन खालामनो बेफोरनि मुंबो गियान एबा बोलो गैयाब्लाबो आफानि बदल जानो आंखौ राजा सायख'बाय नोंनि बे लें नों गावनि लागै सायख'नानै ला
रायतफोरनि गेजेराव दङ आरो बे एसे गोबां रायत बिसोरनि संख्याखौ सानथ्र'नो हाया बिनिखायनो नोंनि बे रायतफोरखौ सासन खालामनो आरो मोजां गाज्रि बिजिरनो हानाय गियान आरो आखलखौ नोङो बे गावनि लेंनो होदो नङाब्ला मोजां आरो गाज्रिनि गेजेराव आङो आन्दायबायनोबो हागौ मानोना नोंनि बे एसे गोबां रायफोरखौ गावनि आखलजों सासन खालामनो सोरहा बोलो दं बेयाव जों मोननो हादों सल'मना बे इसोरा जेब्ला बुंदों नोंनो मा नांगौ बे समाव बे दुगा जायाखै बे नम्र जानानैहाय बे इसोरा बुंदों जोंनो आं इसिग्राब गेदेर मोनसे दायित्वखौ होदों बे दायित्वखौ मावफुंनो थाखाय नांगौबा गियान बुद्धि हो जेन आङो मोजां गाज्रिनि गेजेराव सायख'नो हायो माबायदि लाइमोनफोर बेरायदों बे समावहाय सासे लाइमोन सेंग्रा दिनैनि आथिखालनि लाइमोन सेंग्राफ्रा मा सानो आं बायदि सोर रोंगौ आं बायदि सोर हागौ आं बायदि सोर गोरों जानो हागौ दिनै गोबां समाव जों दुगा दिन्थियो जेराव सासे राजानि फिसाज्ला बे फिसाज्लाया बुंदों गावखौ नम्रसो खालामनो हायो बुंदों जौफोरबो एसे गेदेर सानथ्र' हायि नैबे बे रायतफोर बिसोरखौ माबायदि दैदेननांगौ जेबो गियान बुद्धि आं गैया आंनो गियान बुद्धिखौ हो आं जेन गाज्रि एबा गोनो गोथो जानांगौ जेन आं जेन मोजाङै सामलायनो हायो आंनो बेबायदि गियान बुद्धिसो होनानैहाय सल'मना बे लोगोआ इसोरहा बे सिमाङाव बुंदों बिदि सल'मना इसोरखौ अननो मोना बुंदों दिनै इसोरा गोसोखौ नागिरनाय सल'मना गावनि गोसोखौ होदों आरो होनानै मा इसोरखौ अनदों अकल गोसोखौ होनानैल' ओरैनो थायाखै बे सल'मना बेयो जों मोननो हायो थामबाराव बिनि इसोरा बुंदों सल'मना फोरबोखौ अनोमोन आरो बिनि आदेशफोरखौ फालियोमोन सल'मना मा बुंदों इसोरखौ अनोमोन गावनि गोसोखौबो इसोरनो होदों बिनाय बायदि होदों आरो लोगोसेनो बे इसोरनि आदेशफोरखौहाय बे मानियोमोन होननानैहाय बे सम्बादखौ जों मोननो हादों जेब्ला बिदि बिनायखौहाय इसोरा मोनदांगोन मिथिनो जों मोननो हायो इसोरा बेखौ आशीर्बाद खालामदों बोर होदों आरो बे बिनायनिख्रुइबो बांसिन सल'मननो इसोरा होदों दिनै जों सानदों दिनै गोबां आइ आफामोन दङ आं नुनानै गोबां गोजोनदों आं सानो नोंथांमोनहा गोबां सिमां दङ नोंथांमोननि गथ'फोरखौ लानानैहाय नोंथांमोननि जौगाबोनाय उथिबोबाय थानाय बे लाइमोन सेंग्राखौ लानानै गोबां सिमां दङ गोबां सिमां दङ जे बे सिमांखौ जाफुंहोनोब्ला जेरैहाय दायुदा जेरैहाय गावनि फिसाफोरखौ बोसोन होनायमोन जोंबो गावनि फिसाफोरखौ बिदि बोसोन होनो नांगोन बे फोरबोखौ गि बे फोरबोनि बोसोनखौ ला होननानै जों फोरोंनांगोन लोगोसे फिसाफ्राबो बिमा बिफानि बुंनायखौहाय मानिनो नांगोन अब्लासो जोङो मा देरहासार जानो हागोन आं सानो गोबां बिमाफोर दङ जायफ्रा सानदों जे आंनि फिसाखौ आङो मा डक्टर बानायनि आंनि फिसाखौ आं इन्जिनियार बानायनि आंनि फिसाखौ आं इसोरनि खामानि मावग्रा बानायनि आंनि फिसाखौ आं मा खालामगोन बिदि नार्स बानायगोन बिदि गुबुन मा आं बिदि थांखिबो लानो खोमा जों मोननो हायो निस्सय थांखि लायो आइ आफाफ्रा आंनि लाइफआव थांखि दंमोन आफाहा आइ आफाहा दिनै सिस्टारनि जिउआव थांखि दंमोन आइ आफाहा फुरा नंजोबा जाजोबाखैब्लाबो इसोरा सहाय खालामदों दैदेनदों बेखौ जों मोननो हादों आइ आफामोनहा थांखि थायो आरो बेखायनो मा खालामो आइ आफामोनहा जेब्लायबो गथ'फोरखौ बानजायनो इच्ছা खालामो दहाय जों मोननो हाबाय मानिनायनि बाथ्रा बेखायनो जों मानिनो नांगौ गथ'फ्रा गावनि बिमा बिफाखौहाय मानो होनब्ला बिमा बिफानि गेजेरजों बै इसोरा आशीर्बादखौ लाबोयो बोसोनफोर होनायजों आशीर्बादखौ लाबोयो दिनै जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होनांगौ जे दिनै आइ आफानि बाथ्राखौ बोसोनखौ लानो नांगौ दिनै गेदेमाफोरनि बोसोनखौ जों लानो नांगौ अब्ला इसोरा मा जों आशीर्बाद खालामगोन बोर होगोन बेयाव जों मोननो हायो सल'मनखौ माबायदि आशीर्बाद खालामखो दिनै जों मोननो हादों जोंनि उथिनाय जिथु सम बे समा जाबाय मोनसे कम्पिटिटिभ मोनसे सम आंनि फंबाय आदैनि फिसाज्ला मोनसे इन्टारभिउ होनो थांनायमोन जेला स्क्रिनिं खालामदों डकुमेन्टसफोरखौहाय नुदों जे मास्टार डिग्रीनि माबा मार्क्सआ एखे गुबुनफोर जाहैबाय फार्स्ट थांनोसै बेजों एखेब्ला मा जागोन दा मोननांगौ बायदि आरो स्क्रिन खालामबावबाय एखे बेखौल' नङा उनजों थांबावबाय हायार सेकेन्डारियाव माबायदिमोन डिग्रीयाव माबायदिमोन मेट्रिकआव माबायदिमोन मेट्रिकआव खम जानायखाय मोनहैयाखिसै माबायदि कम्पिटिसन माबायदि बादायलायनाय जोंनि मुगाया आरो बेबायदि बादायलायनायावहा जुदि दिनै लाइमोन सेंग्रा सिख्ला जुदि आवगायलांनांगौब्ला गावनि बोलोजों हागोन ने गावनि रोंगौथिजों हागोन ने आं साननो हानाय नङा नोंसोर बाइकआव मोननो हायो
गियान बुद्धि होनो हाग्रा इसोर बोलोग्रा इसोर जाय इसोरा सल'मननो होनायमोन जों मोननाय सल'मनखौ माबायदि आसिर्बाद खालामो इसोरा मोननो हाबाय दा गेदेर मोनसे रायजो दङ सासे लाइमोन सेंग्रासो बेयो सल'मना जों मोननो हादों इसोरा ओरैबायदि आसिर्बाद खालामबाय आरो नुबाय इसोरा जोंनो अकल बे गियान बुद्धिल' नङा मा बुंबावखो जे आङो नोंनो एसेबां गियान आरो बुजिनो हानाय खालामगोन नोंनि सिगाङावबो सासेबो नोंजों समान मानसि जाखाङाखै आरो नोंनि उनावबो जाखांबावनाय नङा नोङो धोन सम्पति आरो मान मोननो आंनियाव खावलायाखैब्लाबो नोङो नोंनि आमोलाव गुबुन रायजोफोरजों सुनायनाय हायैजासे आङो नोंनो धोन सम्पति आरो मानखौ होगोन दा जों मोननो हागोन जे धन सम्पति सल'मना बियाखैमोन बे बियाखैमोन मान सन्मान बियाखैमोन दिनै इसोरा गियान बिनायावहाय बिनो बांसिनै आरो धन सम्पतिबो होबावदों बिनो आनखि बिनो मान सन्मानबो होबावदों बेखौहाय इसोरनि बाइकखौहाय जों मोननो हायो जों जेब्ला नायगोन बे गेदेर रायजो जुदा आरो इजराइलखौहाय दैदेननो थाखाय इसोरा माबायदि आसिर्बाद जों मोननो हायो जों मोननो हायो बेनि रायजोखौहाय बे सासन खालामनो 7 बालाकनि 4 सिरियाव जों सेथि राजा 4 बालाकनि 7 सिरियावहाय जों मोननो हायो बेबायदिनो सल'मन राजाया गावनि आरो न'खरनि थाखाय मुवाफोर बुथुमनानै होनो गासै इजराइलफोरनिफ्राय 12 हादानगोराफोर सायख'दों बेयाव जों मोननो हादों बे गेदेर रायजोखौ सामलायनो थाखाय बे लाइमोन सेंग्रा बे सल'मना मा खालामखो ओरैबायदि गियान मोनबाय बे गेदेर रायजोखौ सालायना मारै हागोन हारसिंला ओंखायनो मा खालामगोन खन्द राननानैहाय हादानगोराफोरा बानायगोन सासे गभर्नर बायदि दायुदा सल'मना बिदि फसंबाय आरो रायजोखौ सासन खालामबाय जेरै नोंथांमोनहा एरिया दैदेनगिरिफोर दङ बेबायदि मा खालामखो सल'मना बै समावहाय बे गेदेर रायजोखौ सामलायनो थाखाय मा खालामखो गभर्नरफोर बायदि बे सल'मना रायजोखौ सासन खालामनो थाखाय बिदि सायख'बाय आरो बिदि दायित्व बिबानखौ होबाय गावनि नाबिकफोरजों लोगोसे सल'मन राजानि थार्सिसनि नाबिकफ्राबो दंफायोमोन बोसोरथामजों राजानि नाबिकफ्रा सना रुपा मैदेर हाथाय दावराय आरो मोख्राफोर लानानै फैफिनोमोन सल'मना पृथ्वीनि गासै राजाफोरनिख्रुइबो धोनिसिन आरो गियानिसिन राजामोन बे जों मोननो हादों बिजनेस मावदोंमोन सल'मना गेदेर फालांगि मावदोंमोन आरो बे फालांगि मावनाया मा हादरनि बारनिफ्राय बेबायदि इजिप्टफोरनिफ्राय बिमा आरो गरायफोर लाबोयोमोन जों मोननो हायो इम्पर्ट खालामोन गरायफोर सेबालानि नैजिदाइन सिरियाव जों मोननो हागोन जेनाखि गरायफोर लाबोयोमन राजानि बेफारिफ्रा सल'मननि थाखाय गरायफोरखौ मिसर देश आरो तुनिनिफ्राय जयै दाम खानानै बायनानै लाबोयोमोन जों मोननो हादों इम्पर्ट खालामोमोन माफोर गरायफोर लाबोयोमोन आरो मोजां गरायखौहाय गावनि हादोराव रोंनांनो थाखाय बे थामथि खालामनो बे लाखियोमोन आजिखालि एसे दुर्बल बेखौ आरोबाव बे गुबुननो फानहरोमोन बिजनेस इम्पर्ट एन्ड एक्सपर्ट मा सल'मन राजाया बेबायदि खालामोमोन जों मोननो हादों आरो बेनि अनगायैबो सेथि राजानि बे 10 बालाकनि 29 सिरियाव मर्गे किं जेम्स भार्सनावहाय लिनेन क्लथ होनना बुंगोन दाम गोसा जिखौबो बे आंखि मा खालामोमोन लिनेन इयार बेखौबो बे मा खालामोमोन ट्रेडिं खालामोमोन बिमा बिदिहाय बिजनेस बिदि खालामोमोन जों मोननो हायो बिसोरनि बायदियाव बेवहाय सल'मना धोनिसिन सासे व्यक्तिमोन होननानैहाय गावनि बाइकखौहाय जों मोननो हादों दा सना रुफा दङमोन गोबांथार 666 talents होनना बुंदों that will be around 23,000 kilos of gold बिनि अनगायैबो मा दङ silver ivory eggs गुबुन दावरायफोरबो लाबोयोमोन बिदि मोनसे बिजनेस सल'मना खालामोन जिखौ बे इसोराव बियाखैमोन बे नागिराखैमोन इसोरनिफ्राय आरो धन सम्पति हरना बियाखैमोन किन्तु अट'मेटिकेलि इसोरा बोर होनानैहाय सल'मननो मा धन सम्पतिबो होदों इसोरा होनो इच्ছা खालामो जौगा होनो इच्ছা खालामो धन सम्पतिजोंबो इसोरा आरो बेजोंनो इसोरनि खामानि मावनो इसोरा नागिरो बेनि उल्थायै दिनै जों नुनो मोनदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा धनखौ मा अननो नङा नष्ट खालामदों आद्रि खालामदों सोरबा जानो हागौ सोरबा बिमाफोरनि जिबनाव इसोरा बोर होदों आरो गोबां धन सम्पति होदों बेखौ मा गथ'फ्रा नष्ट खालामदों मानो थाखाय इसोरखौ गिनो रोङैखाय इसोरनि गोसोखौ होयैखाय उल्थासो खालामदों जों साबधान जायो
मानोना इसोरा जि धन सम्पतिखौ होदों बे धन सम्पतिखौ जों आद्रि खालामोब्ला बिनिबो हिसाब जों होनांगोन नोंनो बोर होदोंमोन बेफोरखौ मानो आलादा खालामखो नों बिदि गियान बुद्धि होदोंमोन बे गियान बुद्धिखौ मानो आलादा खालामखो बे लोगोसे बेखौ सोंगोन लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन इसोरा जोंखौ अनदों जों राहाफोरखौ होदों बिमा बिफानि गेजेरजोंहाय जगायनानैहाय जोंखौहाय फोरोंदों फोलावदों गेदेर खालामदों जों जेन बिमा बिफानि बे सैसोनायजों खस्थ' खालामनानैहाय दिहुननाय थाखा फैसाखौ जों नस्थ' खालामा जों न्याय जों बेबहार खालामनि इसोर जोंनो गियान बुद्धि होदों माबायदि बेबहार खालामना बे फैसाखौ ला जे आइ आफाया खस्थ' खालामदों जे आइ आफाया बिदि दिहुनदों बेखौ माबायदि बाहायदों इसोरा बोर मोनोब्ला बेफोरखौबो जोङो सांग्रां जानांगोन आरो जोङो नांगौबादि जयै मोननो हाबाय वान्स आरो मा लोगोसेनो मा बुंदों जोंनि गोनांथि जिखौ नांगौ जोङो बेखौ जों नांगौ थियारि दं बे नांगौनिबो अनगायै जों गोबां समाव जोङो एक्सट्राहै जोङो मा लुबैनाय बायदियै जों लानो इच्छा खालामो जों सांग्रां जानि जेरै बाहायनायावहाय जों मोननो हादों इसोरा सलमानखौहाय अकल एडमिनिस्ट्रेशननि गियानखौ होआखै बिनो धन सम्पतिखौ होदों बेजों लोगोसे जों मोननो हायो बेनो मान सन्मान जों बेयाव मोननो हादों मान सन्मानबो सलमना मोनदों बेजों लोगोसे जों मोननो हागौ बेल' नङा इसोरा ओरैबायदि गियान बुद्धि होबाय सलमनखौहाय ओरैबायदि गियान होबाय जे सलमना माखासे गियाननि माबायदि गियाननि जों मोननो हायो से राजानि 4 बालाबनि 30नि सिगां जों मोननो हायो 30नि 33आवहाय बेयाव बुंदों बियो 3000 बोसोन बिलाइ आरो 1000नि बांसिन मेथाइफोर सुजुदों लेबानननि केदार बिफांफोरनिफ्राय लानानै गराव रज'नाय हिसप बिफां बे जाबाय गेदेर उन्दै गासै बिफांफोरनि बिसय बुङोमोन आरो हाग्रानि जुनारफोर दाउसेन दाउला हायाव मानबायग्रा एम्फौ एनला आरो नाफोरनि बिसयबो बुङोमोन पृथ्वीनि गासै राजाफ्रा जाया बिनि आखल गियानफोरनि बिसय खोनादों बिसोरो बयबो गावनि देशनिफ्राय सलमननि आखल गियाननि बिसय खोनासंनो बिनियाव फैयोमोन जों मोननो हादों सलमना मा बुङो बेवहाय जे 3000 प्रverbs बे लिरदोंमोन more than 1000 सेराजों बांसिन मेथाइफोर बे सुजुनो हादों बेयाव मोननो हादों लिटारेचार सलमनानि लिटारेचारावबो ओरैबायदि गियान बुद्धि गोनांमोन लिरनायावहाय बोसोन होनायावहाय बे गियानिमोन बे गियानि लिटारेचारावहाय बिसोरा गियान बुद्धि होनायमोन बेजों लोगोसे जों मोनबावो बेवहाय बिफां लाइफांनि बाथ्राखौ जों मोननो हादों जों दायो जों मिथियो मानानैहाय बटनि होननानैहाय बटनि जेब्ला साइन्स फरायदों जोंना बटनि फरायनो मोनदों जानांगौ मोनखागोनखा जानांगौ मा मोनखागोनखा बटनि बिफां लाइफांनि बाथ्रा आंनि सिस्टाराबो फरायनायमोन बटनि मा मोनसे लाइटेन्स होननाय गय बिफांफ्रावहाय थाइजौ बिफांफ्रावहाय एसे फिसा फिसा आगर नुयोना गुफुरा फिस्ला मोनसे रावना मोनसे खुगा गोरलै थायो लाइटेन्स होननाय बेखौहाय सलमना बे बिफां लाइफांनि सोमोन्दै मिथियोमोन होनना बुंदों गेदेर फिसा गासै बिफां लाइफांखौ बे बुंनो हायोमोन मा बिफां बियो बेयाव मा गुन दं बे माबायदि जायो बे गासै बाथ्राखौहाय सलमना मा बुंनो हायोमोन होननानैहाय इसोरनि बाइकआ बेवहाय बुंदों अकल बिफां लाइफांल' नङा अकल बटनिल' नङा बेजों लोगोसे मावदों जुनारफोर बाय'लजि जुनारफोर रेप्टाइल्स बेफोरनि बाथ्राखौ मा सलमना बिदि बुंनो हानायमोन आरो बेफोरनि बाथ्राखौ सावरायोमोन मानसिफोरजोंहाय आरो बिदि सावरायनायखौनो मानसिफोरा बिनि खाथियाव फैयोमोन बिदि बोसोनखौ मिथिनो सोलोंनो मा बिनि खाथियावहाय मानसिफ्रा फैयोमोन हेड जों मोननो हादों जों जेखौ दायो सोलोंबाय थायो कलेजाव सोलोङो स्कुलाव सोलोङो बिनि गियान बुद्धि सोरनाव दङ बे बोलोगोरा इसोरनाव दङ बोलोगोरा इसोरनाव थाखाय दङ खारन जुदि जों आवगायलांनांगौब्ला जुदि जोंनि सोलोंनायावहाय लेखा फरायाव जुदि आवगायलांनांगौब्ला होनो हाग्रा इसोरा बे बोलोगोरा इसोरा जोंनो होनो हायो खारन जोङो जोंनि गोसोखौ होनि जों बिनि जेरै इसोरा बुंनायमोन सल'खौ नोंनो मा नांगौ जेरै इसोरा जोंखौ सोंदों नोंनो मा नांगौ जेरै जों बिनि जोंनि गोसोखौ होबाय इसोरा जोंखौ सोङो नोंनो मा नांगौ जों बुङो ने फुङाव जेब्ला जों लेखा फरायनोसै जों बुङो ने फोरबो आंनि बे फराखौ हायाखै मोजाङै फोरबोआनो गियान बुद्धि होनानै जों बियो ने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जों बियो ने जों प्रार्थना खालामो ने बुंदों नोंनो मा नांगौ बि होनना बुंदों इसोरा जोंनो खोन्थादों नोंनो मा नांगौ जोंनो आंनाव बि होननानै इसोरनि बाइकआव जोंखौ बुंदों इसोरा सोंदों जोंनियावहाय खारन जोंनि नांगौखौ जों बिनो नांगौ जेरै सल'मा बुंनायमोन जे आंनो गियान बुद्धि होना बुंनायमोन
दिनै समा बिनाय दिनै जोङो बिनांगोन जेब्ला जों फरायनागिरबाय फुङावहाय सिखारनानैहाय जोबोद अ फोरबो आरो नों बिदि नैबे फराखौ आं हायाखै मोजाङै आं सोलोंनो हानाय गियानखौ हो नैबे आङो सानजा बाजाखौ आं मोजाङै हायाखै आंहाय मोजां फरायनो हो आंहा नैबे मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम दङ बेखौ आं मोजाङै हायाखै आं मोजाङै हानाय बायदि आङो बिदि गियान बुद्धिखौ हो जोंनि कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ जों थाखाय माने इसोर बिनांगोन जों आवगायलांनांगोन जेब्ला बिदि खालामो निस्सय इसोरखौ आशीर्बाद खालामनो बोर होगोन ब्रैथियावहाय जों मोननो हायो बेल' नङा बेनि अनगायैबो जों मोननो हायो जे इसोरा ओरैबायदि आशीर्बाद खालामगोन जों जेब्ला नायगोन सेथि राजानि 10 बालाकनि 9निफ्राय 26 सिरियावहाय जों मोननो हायो 10 बालाकनि 9निफ्राय 26 सिरियावहाय बेफोरनि बाहेरैबो राजाया मोजांथार सनाजों सिरायनाय मैदेर हाथाइनि गंसे गेदेर राज सिंहासन बानायहोदों बे सिंहासनाव गाखोग्रा थाखो 6 सिरिफोर दंमोन आरो सिरिफोरनि जिं जिं फारनैजोंबो मोनसे सिरियाव मोननै गासै 12 सिंहनि मुर्तिफोर आरो सिंहासननि सोनारग्रायावबो मोसौ खर'नि मुर्ति आरो आखाइ फारनैयाव सिंहनि मुर्तिफोर बानायहोदोंमोन बिनि बाहेरे मोनसेबो रायजोआव सासेबो राजाया बेबायदि सिंहासनखौ बानायहैयाखैमोन बेयाव जों मोननो हादों सल'मना माबायदि राज सिंहासन बानायदों दा बेखौ जों नायोब्ला जों मोननो हायो आर्किटेक्टनि बाथ्रा आर्किटेक्ट दिनै मा आर्किटेक्ट फरायोना माबायदि न'खौ लुनांगौ बे न'आ माबायदि जाहैगोन बेयाव बेसेबां इथा जागोन बेसेबां सिमेन्ट नांगोन बेसेबां रड नांगोन बे माबायदि जाहैगोन आर्किटेक्ट सल'मननि जे राज सिंहासन बे राज सिंहासनखौ बानायनो थाखायबो ओरैबायदि बानायबाय रावबो राजाया बानायफेरै बेबायदि राज सिंहासनखौहाय सल'मना बानायनो हादों मानो हादों इसोरा गियान होनायखाय हादों इसोरा बोर होनायखाय हादों दिनै जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोरा आर्किटेक्ट फरायनो इच्ছা खालामदों गोबां बिमा बिफाफोर दङ जायफोरा सिमां लादों जे आंनि गथ'आ आर्किटेक्ट फरायनांगौ माबायदि हागोन इसोरखौ गिनायजों इसोरखौ मान सनमानजों बे जाफुंगोन दिनै जों आवगायनि जों मा खालामनो जोंनि गोसोखौहाय जों इसोरनो होनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जेब्ला फरायबाय थागोन नोंथांनि गोसोखौ इसोरनो हो आरो जेब्ला इसोरनो गोसोखौ होगोन नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ मानिनांगोन मानिब्लासो बे बोरा फैगोन बे आशीर्बादा फैगोन